भगवान दङ भगवाना जोंखौ मा मावदों मा मावा सानफ्रोमबो नुयो हा जोङो सोरखौबा थगायदोब्लाबो भगवाना नुयो हा बिमा बिफाखौ थगायदोब्लाबो भगवाना जोंखौ नुयो आरो मानसिया गावखौ मालाबाबो थगायनाया नों दुनियाखौ थगायनो हागोन नों नोंखौ थगायनाया नों नोंखौ थगायनो हायाना बेनो पाप नों दुनियाखौ थगायजोबनो हागोन दुनियानि सिगाङाव मिसा बाथ्रा बुंनानै नों दुनियानि सिगाङाव जै जानो हागोन मानसिया नाथाय नों नोंखौ मालाबाबो थगायनो हाया गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरो आरोबाव लोगोसेनो जय हिन्द नोंसोरनियाथ' दुर्गा फुजाबो थांबाय लक्ष्मी फुजाबो सोलिगासिनो दंना आंना मा बेहाय जिमलाव मा हारसिं माने बेयावनो आङो सान्थि लायो मोसानानै मानानै जियानो जा आसा खालामो गासै उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना मोजाङै दङ आरो लोगो नोंथांमोनाबो बेनिफ्राय आंखौ बुङो आरोना फंबायमोना आदा नोंनि मासल देखाय बडि देखाय आंनाव जेबो बडि मासल सिक्स पेक आदा सिक्स पेक देखाय होनना बुंबाय नोंसोरथ' जोबोर मजा लाबायना जोंनिया आंना मजाया बेवहायनो आरोना हायै जाबा जामारबाय फागलि जामारबाय गोसोनि महरा मावनाया नांहोबाय हायै जाबाय फागलि जामारबाय फागलि जामारबाय जियानो जा ओरैनो रंजायो रंजानो गोनां जायो माइन्डखौ फ्रेश खालामनो थाखाय मानसिया रंजानो गोनां जायो बेनिफ्राय फंबायमोन आं नोंसोरजों मोनसे चेलेन्ज नांगोन चेलेन्जआ ओरैबायदि आंनाव दा जेबो गैया नाथाय आङो भगबाननि अननायाव मोजाङै मोजां थांनानै थायोब्ला हा बोरायाव 40 नि सायाव थाङोब्ला 45 नि सायाव थाङोब्ला बै समावसो आं नोंसोरनो चेलेन्ज सिक्स पेकखौ देखायगोन आं बोरायब्लासो देखायगोन आं भगबाननि अननायाव मोजाङै मोजां थांनानै थायोब्ला हा दा आं हाथ'वा दा माने जोङो गोबां बिजियाव थायो खामानियाव थायो बे खामानिनि गेजेरजोंनो हा सम बरननानै गावनि थाखाय जोङो एक्सारसाइज खालामनो गोनां जायो बेनिखायनो आं हाथ'वा होननानै बुङो बेनिफ्राय जेब्ला बोरायो आं नोंसोरनो 100% बोराय समावसो आं नोंसोरनो देखायगोन न' डाउट बेवहाय भगबाननि अननायाव मोजाङै मोजां थायोब्ला बेनिफ्राय फंबायमोन आं बेखौनो बुंगोन फंसे बाथ्रा खोन्थानो आं नोंसोरनो दिनै आं सानफ्रोमबो बुङोना सैथो बाथ्रा बुंगोन बेनिफ्राय भगबानखौ फोथायनानै खामानि मावगोन जेब्ला आं कलेजाव फरायोमोन बर्मा कलेजाव फरायोमोन डिग्री फरायब्ला आंखौ मा सेंग्राफोर दंमोन आंनिनो क्लासनि डिग्री फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बेयाव माने आंखौ दाबो गोसोआव दं आङो बैसोर लोगोफोरखौ बिसोर आंखौ सोरबा सोरबाया बुङोमोन आरोना एक्टर माने आं जेबो एक्टर नङा आंखौ इनसाल्ट खालामोमोन मानो होनबा आङो बै समाव कलेज लाइफआव जिम खालामनानै बडि दङमोन आरो एसे ना दा जेसेबां दङ बेनिख्रुइ बारा दंमोन मोजांसिनमोन बेनिफ्राय आंखौ बिसोरो इनसाल्ट खालामोमोन एक्टर होननानै बेनिफ्राय आं दुखु मोनोमोन गोसो सिङाव ओमफ्राय आं जेबो बुङामोन आरोना बेनिफ्राय आंखौ बुङोमोन आरो दाबो गोसोआव दङ आङो सासे सेंग्राखौ दं दाबो गोसोआव दङ ओइ एक्टर हैद बेजों थाबायजायालै बेनि थाबायनाय स्टाइला आलादा थौ जोंनिया होननानै माने आंखौ बेफोरबायदि बुंलायनानै बिसोर ओंखारलाङोमोन माने साथाम साब्रैसो बेनिफ्राय बिसोर आंखौ बिदिनो इनसाल्ट खालामो एक्टर माने
आंनि माबाखौ नायनानै इनसाल्ट खालामोमोन आरोना ओमफ्राय खालामोमोनब्ला बेनिफ्राय आं बिसिनि सायाव जेबो बुङामोन जास्ट भगबानखौ फोथायनानै खामानि मावोमोन ओमफ्राय जिमाव थाङोमोन ओमफ्राय थाङै मा जाखो भाई जाय मानसिया फंबायमोन खस्थ' खालामो बेखौ जोबोर खस्थ' खालामबाय थादों नों भगबानखौ फोथायनानै ना खस्थ' खालामबाय थादों बेखौ माने भगबानाबो नुयो बेनिफ्राय बेफोरबायदिनो आङो जब ट्राइ खालामनो थांबाय लोगोफोरा थांबाय थायो लोगोफोरा आंखौ बुङो आरो नों मानो जब नागिरा नोंबो नागिरब्ला नोंबो मोनगोन बेनिफ्राय आं बेफोरबायदिनो गुबुननि थुलुंगा लानानै आंबो थांबाय बेनिफ्राय आं जब मोनबाय मोननानै आङो लगे लगे जब मोननाय लोगो लोगो मानसिनाव एसेबां फैसा जाया गोबां माने एसेबां दरमा जाया बेनिफ्राय बै समावनो आङो लगे लगे माने आंनि किस्मतखौ नाय आंनि भाग्यखौ नायाना आं डाइरेक्ट बुंखायो फंबायमोन आंनि किस्मतआ ओरैबायदि गेवखादों भगबाननि अननायाव लगे लगे आङो गुबुन हादोराव थांनो मोन्दों माने इण्डियानि बाहेराव ट्रेनिं जोबनाय लोगो लोगो बेनिफ्राय आं लगे लगे फैनानै आदा पंकज लाहारिखौ माने बेनि फंबाय जों पंकज बिसोर पंकज आदाया सिनियर बिफंजों आंजों मोनसे क्लासावनो फरायमोन ओमफ्राय आं बुंबाय भाइ आं फैबाय फैनानै भाइ एबाराव जों फिल्म बानायनोसै बेनिफ्राय फिल्मनि स्ट'रिखौ स्टार्ट खालामबाय बेनिफ्राय मा जाखो जोखोम फिल्मबो आं स्टार्ट खालामनो हाबाय मानो होनबा आंनि आखायाव एभेलेबेल फैसा जाबायमोन बेफोरबायदिनो आरोना जाय आंखौ जेबो आं एक्टरा नङामोन मायानो नङामोन आंखौ एक्टर होननानै बुङोमोन बेनिफ्राय आङो नायदो नोंसोर आंखौ एक्टर बुङो ना आं फिल्म बानायगोन फिल्म बानायनानै आं एक्टर जानानै बेफोरबायदिनो आं जेबो महर गैया जेबो स्टाइल गैया आङो एक्टरनि खुनु आंनियाव माबा गैया आं डाइरेक्ट बुंखायो थेवब्लाबो आङो बेफोरबायदिनो जायफोरा आंखौ बेफोरबायदि नङैखौनो बुङोमोन थांनानै आङो बेफोरबायदि नामखौ माने जेबो गैया बर' फिल्म इन्डास्ट्रियाव जेबो गैया होनबाबो लस गैया होनजायो दङ गोबांनियाव दङ नाथाय जोंफोरबायदिनाव गैया गोबां हिर'फोरनियाव दङ नाथाय जोंनियाव जोंफोरबायदिनाव काबिलियत गैया जों बेफोरजों जानो हाया बेनिफ्राय बेफोरबायदिनो फिल्म बानायनानै आङो बेफोरबायदि जादों आरोना काहानिफोरा बेनिफ्राय दिनैबो फंबायमोन नोंसोर आंखौ सिक्स पेक देखाय होनना बुङो ना दाबो आं नोंसोरजों चेलेन्ज लादो फंबाय बिनानावमोन खस्थ' खालामगोन जिबनाव खस्थ' खालामनानै जागोन जा मोनो भगबाना जा होयो भगबाननि सिगाङाव खस्थ' खालामनानै देखायगोन भगबाना जा होयो बेजोंनो थांनानै थागोन बेजोंनो सोलिगोन देहाया मोजाङै थायोब्ला थैयालासिनो थायोब्ला भाइ आं नोंसोरजों चेलेन्ज नांदों 40नि सायाव थांनासो 40नि सायावसो थांनासो आं नोंसोरनो सानसेबाबो इउटुबाव आङो सिक्स पेक देखायगोन माने बडिखौबो देखायगोन आं दा जेरै दङ बेनि गोबां बडिबो देखायगोन आं बोरायनासो बे आंनि बादा माने आं बेखौ गोबां मानसिनि सिगाङावनो बुङो नाथाय आं इउटुबाव बुंनाय जायामोन आं दिनै नोंसोरनि सिगाङाव बुंदों अब्ला फंबाय बिनानावमोन खस्थ' खामानि माव खस्थ' भगबान दङ भगबाना जोंखौ मा मावदों मा मावा सानफ्रोमबो नुयो जोङो सोरखौबा थगायदोंब्लाबो भगबाना नुयो बिमा बिफाखौ थगायदोंब्लाबो भगबाना जोंखौ नुयो आरो मानसिया गावखौ मालाबाबो थगायनाया नों दुनियाखौ थगायनो हागोन नों नोंखौ थगायनाया नोंखौ थगायनो हाया ना बेनो पाप नों दुनियाखौ थगायजोबनो हागोन दुनियानि सिगाङाव मिसा बाथ्रा बुंनानै नों दुनियानि सिगाङाव जै जानो हागोन मानसिया नाथाय नों नोंखौ मालाबाबो थगायनाया नोंथ' मिथिगौ नों मा भुल मावदों नों मा गोरोन्थि मावदों नों मिथिगौ अब्ला बेनो पाप भगबाना दोङो जोंनि खस्थ' खामानि मावनायखौ बिसोर सोरांबानो नुयो बे गथ'आ मा मावदों मा मावाखै बेसेबां थगायदो बेसेबां सैथो खामानि मावदो बेसेबां फाल्थु खामानि मावदो सानफ्रोमबो भगबाना नुयो बेनिखायनो मोनसेल' भगबानखौ फोथायनानै खामानि मावलांबाय था खस्थ' खामानि माव लाइफआव 101% साक्सेस जागोन फंबायमोन आं बेनिखायनो बुङो फंबायमोन बोरायबासो आं नोंसोरनो देखायगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द